दिनैनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मा मेसेज होगोन? दिनैनि जिथुनाखि मुंख्लं सान फालिनाय दा बेखौ जोङो नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि गिबि मुंख्लं हिसाबै बि बांबुरगोराया गावनि बेसेन गोसा जिउखौ बै समाव बाउसोमदोंमोन। दा बेखौ लोब्बा लाखिनानैनो दिनै जोङो मुंख्लं सान हिसाबै फालिबोबाय थादों। दा बेवहाय जि मुंख्लं सानखौ जों फालिदों, बिथांमोननि जि बाउसोमबोनाय जि मावसोमनाय, बेजोंनो दिनै जोङो एकर्ड खालामनोबो हाबाय। जाहाथे जोङो ज' ज'यै बे एकर्डखौ बिथा होनानै आरो मुंख्लंफोरखौ सनमान होनानै जों हाबाफारिफोरखौ मावलांनो हायो। आं बेखिनिखौनो रायजो राजाफोरनिसिम मेसेज होनाय जाबाय। जोङो दिनैहाय एनडिएफबिनि मुंख्लं सान जोङो बेखौ बोसोरफ्रोमबो फालिबाय थानाय जायो 14 सेप्तेम्बरावहाय। जायगाया दिनैहाय जोङो बेवहाय एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसननि सोद्रोमाफोर आरो दैदेनगिरिफोरा नैबे गसाइनिसिना चिरां आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गासै सोद्रोमाफोरा जोङो बेयाव दिनै मुंख्लं सानखौ फालिनाय जादों गसाइनिसिनायावहाय। ओमफ्राय बेवहाय जोंहा दिनै गोबां सोद्रोमाफ्रा बाहागो लादों आरो जोङो मुंख्लंफोरखौ जोङो गोसोखांदों, मान बावदों आरो बेयो जोंनि दायथ'। जोंनि मुंख्लं जोहोलावफोरखौ जोङो गोसोखांबाय थानांगौ आरो जोङो गोसोखांबाय थागोन आरो। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै रायजो राजा मा मेसेज हरगोन? जोङो रायजो राजाफोरखौ मेसेजआ बेखौनो हरगोन दि जोङो जोंजों लोगोसे बे मुंख्लंफोरखौहाय जोङो गोसोखांबाय थानांगौ आरो बिथांमोनाबो बाख्नायनांगौ। मानोना बिथांमोननि थै जिउ होनायजोंसो दिनैनि जोंनि बे जि थासारि, जि बर'लेण्ड, जोङो बेखौहाय मोननो हादों। आरो जोङो बिथांमोनखौ गोसोखांनानै मोनसे जोङो फोसावनो गोसो जादों। जोंहा बाक्सानि रुपहि साम' हाथायावहाय मोनसे मार्टिस सेमेटारि मोनसे थांगासिनो दङ। फ्राय बियो DPR जाजोब्बाय, टेन्डारबो जानायनि लामायाव दंसै। बेखौ बावैसोनि उनावनो बानायगोन आरो बिथांमोनखौहाय गोसोखांनायनि मोनसे बियो सिन जागोन। आरो रायजो राजाफ्रा आरो गासैबो मुंख्लंफोरनि सोद्रोमाफोर फेमिलिफोरा बेवहाय थांनानै जोङो गोसोखांनानै मान बावहैबाय थानो हागोन आरो।